नै दायो फैसिगोन आरोना कमेन्टआ दायो माने एसे माने आं माखौबा नारफ्लांना लानायमोन आरोना दासो कमेन्टनि अपसना दासो ओंखारदो दा हाय लोगोफोर माबोरै खबरफ्रा नोंथांमोननिया खोन्थादो आरोना एबार रायज्लायनोसै नोंथांमोनजों दसे हा गासिबो जोंनिया साबसक्राइबार गैया नालाय ओंखायनो माने लाइभ नायग्राफ्रा एसे खम जायो आरोना दे लोगोफोर रायज्लायनोसै जोङो जमाहैनो माबोरै कमेन्ट खालामदों आरोना लोगोफोर गासैबो आरो लोगोसे भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय जाय जाय नायसनदों दुइ तिनि मिनिट जाबासो आंनिया फैयोलै माबाया कमेन्ट हो लोगोफोर सोर सोर नायदो कमेन्ट होबानो जाबाय दे रायज्लायनोसै दसे गोदान माबोरै खबरफ्रा लोगोफोर खोन्थादे नोंथांमोननिया आगोल कमेन्ट होबानो जाबाय लोगोफोर कमेन्ट सासे नायदो दे दासो ओरैलै माथो कमेन्टआनो फैयाखै माथो दाबो लाइभ कमेन्ट होदो लोगोफोर कमेन्ट मा जाखोब्रा रावआनो कमेन्ट होआ माथोलाय हेलौ लोगोफोर कमेन्ट होदोब्रा कमेन्ट सिङावहाय कमेन्ट हो दसे रायज्लायनोसै जमाहि आरो नायदोंबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर मनज दैमारि কি खबर কমেন্ট আছে হাই ব্র কি খবর ভাল মনোজ दैमारि ভালে আছে ভালে আছে মনোজ दैमारि गोमोरलांबाय थायो লাইক করে দিবি দে লাইক করে দিবি ভিডিওটো নতুন আইছে নতুন गोदान आरोना जेनेबा गोदान रायज्लायनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम माने लाइफआवहाय माबायदि रायज्लायो माने लोगोफोरजों दासिम सानैल'सो नायदो कमेन्टआ मानो सायाव ओंखारबाय थाया इदि नांगौ न दे তোমার কি খবর মনোজ मा खबर नोंनिया बुं दैमारिसो मा एसामिस लिरदोब्रा
ভাল দে ভালে থাকিব লাগে ন ঘৰটো ক'ত আছিলে এইটো চিনি পোৱা নাই তোমাক মই साथाम फैबाय लाइकआ मोनसेल'सो माथो साथामबो लाइक होदोब्रा भिडिअ'खौ लाइक কৰি देब्रा नोंसोर साब्रै दासो साब्रै माबोरै दं लोगोफोर खोन्था खबर कमेन्टखौनो होब्रा लाजियोसो ना मासो ना लोगोफ्रानो साथाम नायबाय साथाम सासेल'सो हरबाय थादों मनसाल'सो हरदों बा पवन গান গোৱা নাই গান গাব নোৱাৰে না এনে লাইভ আহিছো ঐ পৱন ক'ত আছ তই ঘৰত না ক'ত পৱন লাইক কৰি দে ভিডিঅ' কি চাই আছ মাত্ৰ ঘৰত আছে ভলীবল খেলি আছে নেকি তহঁতৰ গাঁৱত ঘৰত অঁ ভলীবল নেট লগাই ল'বি খেলিব যাম মই কেতিয়াবা এনে টাইম পাছ পাঁচজন পাঁচজন চাইছে কি লাইকটো দুটাহে আহিছে দেখোন চাৰিজন হৈ গ'ল খবৰ নহ'ল হেই ভাল মোজাং আদিত্য মোজাং ডিউটিত আছ না ক'ত আছ ঐ লাইক কৰি দে ভিডিঅ' নেট এটা কিনিব পইচা দিবি চোন ইউটিউবৰ পইচা ক'ত ঢেৰ আছে দেখোন ডেকা ল'ৰাবিলাক আছে পইচা জমা কৰি কিনিবি এটা বেছি নলয় না 400-500 মানহে ল'ব চাগে ৰুমত আছ অঁ ঠিক আছে দে ভাত খালি না নাই ঐ লাইক কৰি দে ভিডিঅ' লাইক কৰি দে ঐ আদিত্য ন মানে ঠেলামৰায়ক আমাৰ ছাৰ আছে নাই ছাৰ ক'ত আছে सोरांसा हाय आदा मा खबर मोजां नोंहालाय माब्रै सोरांसा আছে লাইভ চাব দে তাক আছে কমেন্ট কৰিব দে তাক বঢ়িয়া গুৱাহাটীত বৰষুণ দিছে নেকি ইয়াত বৰষুণ দিছিলে এতিয়া এৰিছে বৰষুণ ইমান অহা নাই आलाय माथो लोगोफ्रा रावबानो कमेन्ट खालामा माथो लाजियोसो माथो नाइट डिउटि दं नाइट डिउटि अ दे बिजियावसो दं नामा बे तामाम गरम मा जोंनि लाइफखौलाय रावबो नाया नामालै साला मिनिंसो खासै
ফোন কৰি দিছিলে লগৰ এজনে। अखा गोसा हादोना मा अखा गोसा हानायमोन दायो गाबाय आरोना अखाया गाबाय। अखा गोसा हादोंमोन गाबाय। ओइ पवन গুচি গ'ল নেকি তই লাইফৰ পৰা চাই থাকিবি ঐ চোৱা মানুহ নাই আমাৰ माबोरै दे लोगोफोर नोंथांमोनाबो खबरखौ खोन्थाब्रा सोरहा आंनि भिडिअखौ सोर सोर नायबाय थादो कमेन्टआव खोन्थाहरदो। आइट मोदला आनन बिग फेन दे थेंक इउ मा खालामबाय दं मोदला आनन मोजां ना गाज्रिब्रा खबरालाय नेट मोनदों ना मोनाखै आंनियालाय मोनदों थिगानो दं माथो नेटआलाय आं मारै फैदो माने माबाया मोजां फैदों ना फैयाखै माने नेटनि प्रब्लेमबो जायोना लोगोफोर मोदला आनन ओंखाम जाबायना जायाखै नोंलाय न' दंना अबाव दंब्रा मारे मोनसेल' कमेन्ट खालामनानै दोनबाय माथो जेबो हरफिनासै माथो बापरे बाप रावबानो नायालै जोंनि लाइफलाय माथोलाय मानसिफ्रानो खमसो नायथारो कमेन्ट खालामदोब्रा आरोबो मा रावबानो खालामथारादे दुर्गा बाजारनिफ्राय दासो फैदो आदाना दे मा बाजाराव मा लाबोखो बाजारनिफ्राय मा लायनो थांनाय बाजारावलाय रावबानो नायथारा माथो लाजियोसोना ना नायनोसो बायोब्रा जोंखौलाय स्ल' थांदों नामा कमेन्टआवलाय अमा बेदर ना ओमफ्राय अमा मेजेम आदा दे ओइ अमा मेजेम जानो आदायो अमा बेमार जाबाय थादों जोंथिंलाय नों मिथिखायो माथो अमाफ्रा बेराम जागासिनो आरोना अमा बेदर जानो नाङा बांद्राय दा आरो गरमबो मोनफैदोंना सिजोनफ्रा अमा बारा जानो नाङालै मेजेमबावसो आरो मेजेमखौ जानो नाङासो बांद्राय नेक्स्ट ভিডিঅ' কেতিয়া আহিব আৰু ব্ৰ নাই বনাম ৰ কালিমান এটা বনাম ভিডিঅ' কালিমান বনাম এটা এইটো পৰহিমান দিম ভিডিঅ' বনাব মানে হস্পিটেলত আছিলগৈ না ভিডিঅ' বনোৱা নাই মানে গাছে শিপিনা आदा मेर जायोब्रा आं खिलायनो दोरका खिफिनो हाया आदा मेरा हाफोर खिफिनो हायो थैगोलै खिफिनो हायालै थैबाय बे सानैल' जाबाय माथोलाय बिदिखौलाय नागिरदों थांथ'बाय गासैबो 15 menit sana ya.
रावबानो गैला माथो मा कमेन्टबो होआब्ला सोरांसा बहा दं आदाया माथो दावराव दावराव जादों मा फेन लागासिनो माने थेलामरायावहानो दं माने दावराव जादों नामा इसिबां दावरावथ' नङा माथो फेन लानाया दावराव जादों गरम जादों आरोना अखा हादोंमोन दायो दसे सिगाङावहा अखा गोसा हानानै ओमफ्राय गाबाय आरोना दायो गानानै बिराद सान्दुं दुङाखै इसिबां थेवबो गरम जादों माने र' खमायना होनि आं फेन मा जाखोब्रा रावबानो फैला माथो मोनायावसो फैनांगौलै मोनायावसो मोजां बिदि टाइमावहा लाइभ गोदानखाय एज्रा बेज्रा फैदों आरोना लोगोफोर माने गोदान मोनथिया माना माबायदि जायो अखा हागोनदांलै आरो गोसो गोमबाय थादों सोरांसा बर' बहा दं कमेन्टआनो गोबावजों फैलै जोंनो साबसक्राइबार गैया नालाय ओंखायनो माने गोबावजोंसो नायो आरो मानसिफ्रा दामाने सासेल'सो नायबाय थादो सोर सासे नायदों नेटनि प्रब्लेम नामा प्रब्लेम नङा माथो लाइभआव फैबा मानसिफोरा मा मेथाइ रोजाबनाय माबा रोजाबनाय बिदिसो बुंबाय थाखायोना बेलेग गुबुन इउटिउबारफोरनि माबाफोरखौ नुबा माने बिदि बुङो आरोना बांसिनानो मेथाइ रोजाब माबा रोजाबनो कमेन्ट खालामदोब्रा सोर नायसनदो भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट करि दिया कमेन्ट न'खरे रावबानो कमेन्टखौनो खालामा माथोब्रा सोरबा नायदो आरोना कमेन्टखौनो खालामाखै कमेन्ट खालामदोब्रा सोंदो दसे रायलायनोसैब्रा गोदान नालाय आंबो गोदान ओंखायनो माने रायलायनो आरोना लोगोफोर दे कमेन्ट खालामना सोंबानो जाबाय रावबानो कमेन्ट खालामला लाजिबाय खोमा दावराव जादों नामा आं थानायावहा दावराव खोनादों नामा दावराव खोनादों नामाब्रा दावराव रायलायनाया खाब्रां मारलै जोंना दां ओंखायनो नाया रावबानो
साइडनिखौ बिराद बैलै लाइभआव अबस्था मा जाखोब्रा हेलौ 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 लोगोफोर 20 मिनिट जालायलांबायलै रब्बानो कमेन्ट खालामला माथो कोনোৱে कमेन्ट नकरे আৰু দেখোন रे 20 মিনিট হৈ গ'ল हाहा अ बाबुसो बे बाबुसो बिनि प्रफाइलखौ ह ह ह मोजाङानो बाबुनिया मोजाङानो माबाया रिजाल्टआ थिगानो इसिबां पार्सेन्टेज बारा मोजां मोनाखैबाबो माने सेकेन्ड डिभिजन पास जाबाय आरो ना अ सानै फंबायसो गावनि फंबायखौनो सिनायाखैब्रा आंलाय माथो थैद साला मोजाङानो इनिया रिजाल्टआ थिगानो इसिबां माने पार्सेन्टेज बारा मोनाखै थेवबो माने सेकेन्ड डिभिजन पास जादों आरो लाइक खालामदोब्रा भिडिअखौ एसे सोरबा सोरबि नायग्राफ्रा लाइक करि दे भिडिअ लाइक करि दे लाबा लाब मोदला न'नालाय माथो अमा बेदर एवना जाखोना मा जाखोब्रा गैला माथो मानसियालाय अमा बेदर एवजाथारबायलै अमा बेदर दिनै सुक्रुबारावहा जोंनि खाथियाव बाजार जायो आरोना लोगोफोर माने सुक्रुबार बाजार जायो आरोना बरगां होननाय जायगायावहाय अमा बेदर मोनो बांद्राय अमा जानो नाङालै लोगोफोर दायो माने बेराम जाबाय थादों अमानि जोंनिथिंजाय बेराम जागासिनो अमानि बेराम जादों साब्रै थेंक इउ 6 जन लाइक खालामनायनि थाखाय दे साब्रै नायगासिनो भिडिअखौ नायबाय थाब्रा भिडिअखौ रायलाय मानो रायलाया लोगोफ्रालाय आंनियालाय गासिबो रायलायनांगौ मानोथो कमेन्ट खालामा माथो रावबानो कमेन्ट खालामा नायबायसो थादों भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर सिङावहाय कमेन्टआव सोंहरबानो जाबाय माबोरै दङ नोंथांमोनाबो बुंबानो जाबाय आरोना लोगोफोर बड़ी मुश्किल है बड़ी मुश्किल मादि माबा खालामो लाइक खालाम लाइक भिडिअखौ लाइक खालामना हो रहिरुप महले मा खबर आदा मावजि मोजां नोंहालायलै माबोरै नोंनिया माबोरै दङ आरो बहा दं लाइभ नायदो नामा नोंबो आंनिखौ बाबरे मोजां ना बहा दं नोंनिया माबाया जायगाया दा बबाव सिलिगुरि थिगानो मा जायगा बे एरिया मोजां ना माथो आं नुनायाव माथो माहाय गामि एरिया बायदिसो नुदों डिउटियाव दं नामा दायो दे मोजां दै लाइभ नायनायनि थाखाय लोगोफ्रानो गैया नाखा आंनिया रावबोआनो कमेन्ट खालामा डिउटिनिफ्राय दासो मोनफैदो नामा डिउटिनिफ्राय खै घन्टा जायो नोंसोरना डिउटिया फुंनि खैथानिफ्राय मोजां जायगाया बिदि गामि एरियाबाबो मोजाङानो जायो आरोना
दे कमेन्ट खालामजोबो कमेन्ट खालाम गासैबो 6 hours दे मोजाङानो 6 घन्टा एसेबां खस्थ' नङा दे थिगानो बरिया जोंनियासो मा जागोनलै माथो गोदाव सोरावसो थानांबाय माथो न' फैथ'आ नामा न'हा दे आदा मावजि थाथ' आंहा रेस्ट खालामनोसै दे मोजाङै रेस्ट खालामना ला दे नाइटआवथ' डिउटि गैया जागोन न' मर्निंसोलाय दे थेवब्लाबो रेस्ट खालामना लाबानो जाबाय एसे ओरैनो माने लोगोफोरजों रायज्लायनो आंबो लाइभ फैबाय आरोना माने गोदान ना जेबो मोनथिया माबोरै माने रायज्लायनो सोर माने लोगोफोर दं आरोना सिनाखि जानोसैब्रा लाइभआवहा नाइटबो सोलिगासिनो मोननै मोनथै माथो होनबालाय खेबनै थांनांगोन होनबालाय रेस्ट लाना ला खैथायावहा नाइटआवलाय कमेन्ट खालाम कमेन्ट सोर नायदो कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअ 9 to 12 दे रेस्ट ला गोबाव हरावबो खस्थ' जायोबा रेस्ट ला मिथिबाय दे जागोन दसे रायज्लायनोसै लोगोफोरदों मोजां अक्ट'बराव फै लोगो मोनगोन दे अक्ट'बराव फैबा ओरैब्रा रावबानो कमेन्ट खालामा माथोलै अके दे बाय दे लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट रायज्लायनो लुगैबाबो मोना माथोलाय लोगोफोरजोंलाय साथाम नायगासिनो साथाम नायदो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालाम कमेन्ट ओंखाम जाबायना आदा जाबाय बारा बांद्राय सम जायाखै जानाया 11टासोआवहा जादों जाबायानो 1.5 घन्टासो जाखांबाय नोंलाय जाबायना जायाखै जाबाय मा रावबानो कमेन्ट खालामाब्रा साब्रैखौलाय नायदो कमेन्ट खालामनाय लाइकबो खालामब्रा भिडिअखौ नायनानैल' थाङोना मानसिफोरा लाइक खालामना होबानो जाबाय भिडिअखौ बरिया थेंक इउ लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ गासिबो जोंखौलाय माथो रावबानो अना माथोलै ना जोंनियालाय माथो साबसक्राइबारा खमखायसो अनासै ना माथो ना नायनो बायो जोंना भिडिअ गोदान भिडिअ मोजां लाबोगासिनो आंबो मबाइला एसे आंनिया माबा नालाय माने स्टेबोल जाया माने बांद्राय आरोना ओंखायनो माने भिडिअखौ बानायनो मोजां मोना माने आंनिया जागोन साननैसो उनावहाय आंबो भिडिअ मोजां लाबोगासिनो नोंथांमोनजों बरिया भिडिअ लाबोगोन आं बोरो रावबानो कमेन्ट खालामा माथो कमेन्ट खालामबाय थादोब्रा रायलायनोसै कमेन्ट प्लिज आदा मेहेरालाय आंनि भिडिअखौ नायोना नायाब्रा जाबाय स्कुल साबसक्राइब बेसे जाखो र' जाहां जादों साबसक्राइबार बारा गैया आंनिया खमसो जागोन
उनावहाय लासै लासै बारायलांगोनब्रा भिडिअ खस्थ' खालामबानो जागोन गासिबो साबसक्राइबार बांद्राय गैया मा रावआनो कमेन्ट खालामाब्रा साथाम नायगासिनो कमेन्ट खालामदोब्रा सबबो गासैबो कमेन्ट खालाम कमेन्ट सोरबा नायबाय थादोंल'लै भिडिअखौ आंनिखौ मादि सानैल' जाबाय माथो मा जाखो लोगोफोर कमेन्ट माथो रावबानो खालामला माथो हे थांजोब्बायसो गासिबो नायला नामाब्रा आंखौलाय रावबो थामाम गरम जादों दे लोगोफोर कमेन्ट खालामना कमेन्ट मानो सोङा रावबानो कमेन्ट खालामब्रा गासैबो नै थांथ'बायसो नायनाल' थाङो लाइकबो खालामा लाइक खालामब्रा सोरसो नायदो लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ मिन्थिबाय लाइक खालामना हो मोनसे मोननै रावबानो लाइक खालामा आइला हेलौ सतादन जोंहा गिरिधर फंबाया फैबायलै जोंनि हनै हेलौ मैया होदोंमोनलै जोंहा गिरिधर फंबाया जोंहा माबोरै नोंथां खबरा बुं मोजां ना गाज्रिब्रा लाइक खालामब्रा लाइक खालाम भिडिअखौ लाइक खालाम मानो लाइक खालामा मोजांलै दे बरिया बहा दं नोंलाय न'आव ना मैया लाइभ फैदोंमोन नोंखौ होनद्राया नों मैया जे लाइभ फैदोंमोन ना बेखौ बुंनायमोन आरोना निजोरा दैमारि मा खबर आदा मोजां नोंहालाय माबोरै दं गिरिधर मैया नों जे लाइभ फैदोंमोन ना बेखौ बुंदों आरोना आङो जेनेबा नोंबो लाइभ फैदोंमोन होननानै लाइक खालामब्रा भिडिअखौ रावबानो लाइक खालामा माथो आंनियालाय लोगोफ्रा माब्रैलैब्रा नायनानैल' थाङो देलै लाइक खालामना हो लाइक भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय एसे बरिया नोंनियाथ' बा डेन्जार फेमास जाखादोलै सानसे रायलायदों मैया नोंदों आं एकदम लाइभआव सानसे एकदम मबाइल चार्ज जोबलाय लांदों आंहा दुब्लियाव थांनो नागिरदों नामा दुब्लियाव माइ गायनो जाबाय नामा नोंसा डेन्जार खामानि मावखायोलै जोंहा बे सतादना जोंहा गिरिधर फंबाया डेन्जार खामानि मावखायो खामानि मावनायनिल' भिडिअ होखायो आरोना माइ गायनो जाबायानो जायाखै नोंनिया माथो खोथियालाय माथो मोसौआ जाजोबनानै जजोब्बाय माथो नंगौ दा दे मोजां मायाव हारसिं थांगोन ना दुब्लियाव माथो जोंहालाय भिडिअखौ आंनि भिडिअखौ रावबानो लाइक खालामाब्रा लाइक खालामना होबानो जायोना दे साला
नायो नायनानै थाङो आरोना भिडिअखौ जायाखै गायनो जायाखै नामा दे लिंहर आंखौबो लिंहर मिथिबाय आंबो गायनो थांगोन नोंसानाव खै बिगा गायगोन देग्लाय बुंबानो जाबाय खोथियाखौ फुजोबना होगोन आङो खोथिया फुनायाव हाखानाय नङागोन नों आंखौ जोंहानिया खोथिया फुनाया दिनैसो बेसे दिन जाखोलै जाबायानो खोमालै सप्ता मोननै जाबायानो जामा बापरे बाप 20 बिगा ओइट बांद्राय माथो बहुद जोंहा गैयालै थांनाय बोसोरावसो गायदोंमोन जोंहा एसे देग्लाय खम गायगोन जोंहा गायग्राबो रावबो गैला नालाय जोंहा बांद्राय गैया बा इमान जाब्रा गायगोन लिंहरबानो जाबाय आंखौबो खामानि मावनो मिथिबाय थांगोन आं खामानि मावनो मा रावबानो लाइक खालामाब्रा भिडिअखौलै नायै नायैल' थांगोन दे ओरैनो जागोन लाबोगोन र' लाबोगोनब्रा लाबोगोन टेनसन लानाङा नोंनियासो लाबोग्रोदो रावबो गैला नोंसा न'आवहा नियाथ' तामाम मेथाइ रोजाबखादों रावबानो गैला माथोब्रा दैत तेरिका अरुणाचल थांनि फै पथार अरुणाचल माला थांगोन माला थांगोन अरुणाचल अरुणाचल माला थांगोन खोन्थाहरलाय अरुणाचल थांनो मेथाइसो खननो होलायबायलै ओइ नोंनि बिदि मेथाइ खननो रोङालै आंलै एकदम देन्जार खनखायो नोङो आंथ' मेथाइखौनो ओइ दिनै थां है दिनैलाय मायाव सम थानायखाय अरुणाचल थांनो थांबाथ' इथिं माबाथिं थांनो हागोन पथार लादों पथाराव पथार बुंदों आं पथाराव आं थाङा आं थांथ'वा दायो इयावहा आं सिगाङावनो थांनो हायोमोन थांबालाय थाङाखै आङो थांगोन आं उनावसो थांसिगोन आरो र' दायो थांथ'वा मेथाइ खननो रोङा दे आं मेथाइ खननो रोङा एकदम माहानि मेथाइ आंनिया जाया जिबायदिसो जायो मेथाइ खननोसोलाय गावहानो गोसोआवनो थाया मेथाइखौनो आगै आगै बाग्रांसि खोमा खेबदों समाय लादों नोंखौलाय आंलाय फैसा बुरजा मोनोलै माबायाव पथारावहाय फैसा बुरजा मोनो दायो 26,000सो मोनगोन खोमालै नङाबा 26 ना बेसे मोनो मिथिया आंबो थेवबो माने एसे माने खेबसेयावनो मोनो ना पथरनिया फैसा मोनो बुरजा मोननायालाय खेबसेयाव मोनो आरोना मोजाङानो पथारावहाय जों गामिनि थांदों देरानो थांदों ओमफ्राय आं थाङाखै आरोना थांथ'आ आं दायो थांगोन उनावहाय थांगोन आरोना 28 मोनो खसाना मिसाफ्रा 28 खालाय मोननाय नङागोन खोमा 28 कमेन्ट खालामब्रा लाइक खालाम सोर नायबाय थादो भिडिअखौ नायबाय थादो कमेन्ट लाइकबो खालामा माथो रावबानो हे 10 जनानो जायाखै लाइकआ दाबो
साथाम नायगासिनो 9 जनल' लाइक खालामना होनदो लाइक खालाम सोर नायदो प्लिज अननानै लाइक खालामनाय भिडिअखौ देग्लाय जादों देग्लाय जादों 28 देग्लाय जादों माने न दे मोजाङानो 28,000 बाप रे बाप 28,000 बहुत मोनो माथो बिदिबालाय मासाव 28 मोनबाथो बहुत जाखागोन लाइक खालाम आरो सासे खालामना हो 10 जन जाथोंसै मोजां मोनलायलायगोन माने आङो 10 जन जाबाबो लाइक खालामब्रा प्लिज अननानै सोर नायदो दे तिरका रावबानो लाइक खालामा दे नों थांगोन नामा ग्रेडर नों थांगोन नामा पटारावहा नों थांगोन नामा दा दैमुआसो फैनांगौमोनलै दा रायज्लायनो गोसो जादोंमोन आं दैमुदो आदा मेहेराबो फैनायबा जागौमोन आदा मेहेरा नायाखैमोनलै आंनि भिडिअखौ अ दे नों न'आवनो खामानि माव तामाम मावखायो नोङो खामानि बाप्रे बाप एम्फौ लाथाया जानो थांगोन आं नोंसानाव एम्फौ लाथा मा बुङो बेखौ एम्फौ लाथाखौ एम्फौ लाथा जानो थांगोन मिथिबाय रावबानो लाइकखौनो खालामा भिडिअखौ साथामा नायबाय थादो लाइक खालामबानो जायो रावबानो खालामाब्रा दे तेरिका मा जागोनब्रा प्लिज सोर नायदोब्रा भिडिअखौ तेरिका लाइकबो खालामा मानोलै फोजोबबाय नामा नोङो जानानै साला एम्फौ लाथा जानो थांगोन आं बरिया थेंक इउ 10 जन जाबाय दै लाइक खालामनाया थेंक इउ आं 10 जन जाबाय बिराद गाहाम मोनबाय एम्फौ लाथा जानो थांनांगोनलै नोंसानावथ' बिराद दंखायो नोंसा मादार मोना फिसिदोना दंना गैला आरोलाय फोजोबस्राबाय नामा नोङो थेंक इउ 10 जन लाइक खालामनायनि थाखाय दै आरो सोर नायदों हो लाइक खालाम दे थाबै लाइक खालाम आनलाइक खालामना होबाय थैगोलै बिदिबो जायोना सोरबा इसां अयथासार मानसि थायो आनलाइक खालामना होबाय दिसलाइक खालामना होबाय साला थैद तेरिका थैगोलै आफोद थायोना मानसिफ्रा दे जागोन लासै जालांगोन आंनियाबो ओरैब्रा रावबानो माथो कमेन्ट खालामला माथो कमेन्ट खालामदोब्रा कमेन्ट खालाम कमेन्ट रावबानो कमेन्ट खालामा अयथासार हे भगबान थांथ्रबायसो नामाब्रा मा नागिरदों नानि गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों मा नागिरदों नानि गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों खिनो फायखानायाव खिनानै फैखानानि जों लागोनि हाग्रायाव हले लेवार गोजाजोब खिनो फायखानायाव खिनानै फैखानानि जों गामिनि सेंग्राफ्रा हले नायखोमाग्राजोब
बाखिनो फायखानायाव खिनानै फैखानानै जों गामिनि हाग्रायाव हले लेवार गोजाजों मा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों नर्थ इस्ट फेलकन थेंक इउ भाई ओरै मा गुमा हासालायलाय ओंखाम जानायमोन नामा गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों बरसा रामसारि नै जिरायना दङ नोंलाय मा खालामदो लाइक खालामब्रा भिडिअखौ लाइक खालाम बरसा मा खालामदो दे नै जिरायनानै दङ जागोनसो आदा नोंखौ नायनो लुबैना फैबाय आंखौलाय माथो नायनो मोजां मोनखायो नोंलाय खामालै लाइक दैट मा दिलै बरसा दे खालामनाङा साला गाज्रि मोनखायोना मानसिफ्रा आंखौ खालामनाङा दे खालामाबो जायो ओइ नर्थ इस्ट नोंथां ओरै अमा बेदर मेजेमालाय ओरै बोरोमायाव दे गासैबो सिनाय मोनखायो बियो आंनिख्रुइ माबासो एसे माने ग्र'खासो चेनेला बरसा रामसारि आगैनि चेनेल बिहाबो चेनेल दङ आंनिया गावनियानो जेबो माबायानो गैया माब्रै मालायनिखौ बुंनोब्रा लासिं सिंसो जायोलै दे गासैबो नायलाबानो जाबाय आरोना थेवबो बर' नालाय गासैबो नायलायबानो जाबाय साबसक्राइब दंखायो सिनाय मोनखायोना कमेन्ट खालाम गासैबो कमेन्ट खालाम माथो रावबानो कमेन्ट खालामा आइला नायल' गासैबो जेबोखौनो कमेन्टबो खालामा आयौ माब्रै जागोनलै बिदिबालाय कमेन्ट खालाम कमेन्ट बोरसि दैमा बारनायनि आगै नायसारि बोरसि दैमा बारनायनि आगै नायसारि आगै आंबो थांफानि बहा दं नों आं नै माबायावनो दं थेलामारायावहाय जों हायंलानाव दं आरोना दायो आं माने खालामदो माथो खालामदो नोंदो खालामखानाय दङ नोंहा आंजों हायंलानावसो दङ दायो न'हा नेट मोनखायाना ओंखायनो थांथारा नामा ओइ डिउटियाव डिउटि आं माबा थांथ'वाखै दायो थांगोन आं माइ गायनासो थांसिगोन सानदों आरोना न'हा माइ गायगोन रावबानो गैला जोंहा माइ गायग्रा माइ गायनानै थांसिगोन आरोना ओमफ्राय जाहा निदुल आदा मोनाथ' थांखानानै दंखायो बेवहाय गासैबो अखा हायाखै दायो दैया हानायमोन दा हासिगोनदां खोमसि खालामदों माथो सोरांसा हासिगोनदां दसे उनाव हानोबो हागौ बारस्लिउ स्लिउ दायो बार बारबायलाय आरोना माइ गायनो लिंहरगोन रायखांनो दे सरि ओरैनो बुंबायब्रा जोंजों लोगोसे थायोना ओंखायनोसो बुंना होदों जेबो जायाना माथो जानो बिसोरबा आं साब्रैल' मानसि नायगासिनो आंनि लाइक
आथिं सालायलांबायलै थैबायलै बे साउन्डसो ओंखारबाय आंखो बहा कमेन्ट फराया हा फरायाबा फरायबाय बा कमेन्ट फराया कमेन्ट फराया मायाव कमेन्ट खालामदो माथो कमेन्ट माखौ कमेन्ट हरदो कमेन्ट फैयाखै माथो नोंनि कमेन्ट फैयाखै नटिस फेलकन नोंनि कमेन्ट फैयाखै ओरै मायावथो माखौ फरायनो ओरै कमेन्ट होब्रा कमेन्ट हो सिङावहाय मायाव दंलै बरसा आगै अबाव दं न'आव दं अबाव दं नोंलाय आंनिया गासिबो लोगोफ्रा सिनाय मोनखाजोबनायसो साबसक्राइबारफ्रानो गासिबो सिनाय मोनखाजोबनायसो कमेन्ट होनाय मानि गासैखौबो सिनाय मोनखागोनसो गोदान लोगोफ्रानो फैया आंनिया दे खाट्रा दाखालि मालाय आं रङियाव थांगोन सानबाय रङियाव थांनो मोनासै एसे माने फेमास कलेज फैदोंमोन गाज्रिनि कलेज फैदोंमोन गारि नेबाय दं मा न'आव थांनो ना कलेजावसो थांगोन कलेजनिफ्राय न'आव थांगोन ना कलेजावसो थांगोन दायो एक्सुवेलि टाइमाथ' दुइथायानो जानोसै न'आवसो थांगोन न'आव थांगोन जानांगौ माबायावहाय गुवाहाटियाव थांगोन सानदोंमोन र' थांगोन आं थांगोन साननैसो उनाव थांसिगोन आरोना रंगियावहा एसे प्रब्लेम जाबाय माने आंहा थांगौमोन आं ओमफ्राय नोंसोरनि भिडिअखौ नुदों आरो ना मोजाङानो जादों दे भिडिअखौ नायबाय आं मोजाङानो जादों जों लोगोफोरबो थांदोंमोन जों थांनो आंहाथ' बिराद गोसोमोन थांनायबा एसे माने सिनायगौमोन आरोना माने गासैबो बर' इउटुबारफोरखौ थाङासै नालाय दे उनावहा लासै लासै सिनाय मोनलांग्रा जानोसै आरोना जोंखौबो सिनाय मोनगोन मोजां जादों प्रग्रामालाय इसेबां माथो गाज्रि नङा थिगानो आं नायदोंना लाइभ होनायखौ नायबाय थादोंना सोबनिखौनो लाइभ होनायखौनो नायबाय आरोना है जोंहा नर्थ इस्ट फेलकना मा जाखो बाव कमेन्ट फराया होननानै थांस्राबाय साला लाइकबो खालामालै आंनि भिडिअखौ रावआनो गाज्रि मोनदांलै इसोरबो पासजन नायदो लाइक खालामबानो जायोना रावआनो गैला माथो हे साला थांथ्राबायसो माथो कमेन्ट खालामब्रा सोर सोर नायदो कमेन्ट खालामबानो जाबाय आयरा बोरिया थेंक इउ कमेन्टखौनो खालामा माथो रावआनो कमेन्ट खालामदोब्रा कमेन्ट रावआनो खालामा माथो कमेन्टलाय कमेन्ट खालामदो कमेन्ट 1 घन्टा जालायलांबाय रावआनो इसिबां रायलाया माथो आंजों लाइक खालामबाय दे थेंक इउ नों लाइक खालामबाय दे 10 जन जाबाय दे थेंक इउ बरिया लाइक खालामनांगौब्रा भिडिअखौ नोंसोरनिखौ आं सबनिखौनो लाइक खालामो गासैनिखौबो आं लाइक खालामना होयोब्रा भिडिअफोरखौ लाइभ फैबाथ' आं गासैनिखौबो नायनो गोसो जायो माने मा समाव फैयो गम मोना नालाय थैगोनसै दे मोजां बेनियाबो बेलेग खोथा सोंदोब्रा थैगोनसैलै
मिनिदोलै साला थैबाय लाजिद' दारि दंना लाजिगोनब्रा लाजियोथ' आरो मानो लाजिया नोंथ' लाजिदोंना दायो साला कमेन्ट खालामब्रा सोबबो लोगोफोर आरो लाइक खालाम भिडिअखौ मानो कमेन्टबो खालामा लाइकबो खालामा आइला अ खोमसि जाना दंलाय दासो सोरां जाबाय न रावआनो कमेन्ट खालामा माथो ब्रा दै नायबायल' दङ दै भिडिअखौ कमेन्ट खालाम रायलायनि लोगोफ्रानो गैस्राया आंनिया रावबानो मोजांखौनो मोनाखोमा आंखौ बेनिखायनो कमेन्ट खालामा रावबानो मा खालामदोब्रा नै जिरायना दं ओइ मोदलानान मा नोंलाय दसेनो गोमालांबाय थायो माथो आइला माहाय थाङो नोंलाय अमा मेजेमखौ जाबायना साला मोनजानायखाय थाव जादों बेहा थाव ना अमा मेजेम मोनजाना थाव जादों नोंहा दे जोंना सिनाखि रायलायलायनोसैफ्रा गासिबो फैदोब्रा जमाहै रायलायनोसै गासिबो कमेन्ट खालाम कमेन्टखौनो खालामा नेटसो मोना ना माथो मोना आइला रावआनो कमेन्ट खालामाहाय जिंगासो सेलाय लांबायलै आङो नैसो आइया सोरबा सासेया नायखोमाबाय थादों दैयावहाय कमेन्टबो खालामा जेबो खालामा नोंनो ना गार्लफ्रेन्डखौ माबायाव नागिरना मोनला दायो नागिरनाङा नोङो गार्लफ्रेन्ड नागिरबा न'आव थांनासो नागिरनांगौ आरोना बिदि नागिरना गार्लफ्रेन्डखौ बिदियाव नागिरबा माने गाज्रि जायो आरोना न'आव थांना नागिरखा गार्लफ्रेन्ड नांगौबा र' सानैसो उनाव मोनगोन नोङो अखा हागोन नामाब्रा कमेन्ट खालाम कमेन्ट रुमाव गैया आं रुम भितरावनो दङ माने थेलामाराव दं आयं मोननाव रुमाव आं थांथ'वाखै रुमाव गैथ'आ कमेन्ट खालामब्रा गासैबो कमेन्ट खालामलाय अब्लानोसो नायनो मोजां मोनो आरो बरिया थेंक इउ लकेलब्रा जोङो लकेल नालाय बिदिनो रायलायनोसै जमायै साब्रैल' नायदो रावबानो मा बुंदो बयबो खालाम कमेन्ट रिप्लाय होग' ओइ दे खालामा जाबाय आं रिप्लाय होनो हागोनब्रा आंनिया मा फ्रेन्डआनो गैखाया साब्रैल'सो नायबाय थादो दाबो कमेन्ट खालामनो होदोना दम होदोब्रा थैद जाम्बा दम होनाय मा दम होनाय बायदि मोनदोंब्रा नोंलाय दम होयो नामा जाम्बालै नोंबो मानसिया ओइला थैगोनलै दम होनाय बायदि मोनोब्रा जोंनिखौलाय ना रायलायनायानो एसे खाराना थैद बेसो खानायलाय माथो आंखौ जावदोसो माथोलै दम होआखैब्रा दम होआखै आंनि अननाय रावानो बिबायदि आरोना मानसिफोरखौ अननाय माने अननाया ओरैबायदि थायो माने माब्रै आरोना किसुमाना रायनायजोंबो अननाय थायो बेखौ बुजिनांगोन नङा होमबा आं रायाखैब्रा दम होआखै कमेन्टसो होनो थिनदों थैगोनलै नोंसोरजो हय दे मा हय दे मारै लिरदोब्रा हय दे सैबायलै बिसोरो दम होनाय बायदि मोनदों नामा दम होआखैब्रा कमेन्ट होनो होदोब्रा सयजन नायदो दे बोरिया लाइक खालाम गासैबो भिडिअखौ अननानै आरो कमेन्ट खालाम गासिबो रायज्लायनो लुगैदोंब्रा नोंसोरजों गासैजोंबो रायज्लायनो लुगैयो ओंखायसोलाय कमेन्ट होनो होदो एला दम होनायसो मोनो इसोरना फाग्लासो नामा नोंसोर
नोंसोर लाइभ होबा माने आंबो कमेन्ट खालामगोन आंथ' माथो सानसे नायखायो जाय लाइभ बेसेबां होयो बेसेबां सम होयो एसेबां नायखायो आङो बापरे बाप 1 घन्टा 30 1 घन्टा जाबाय 1 घन्टा जादों लाइकआनो गैया नाखै 1 घन्टा जानानैबो दासो 11 जन लाइक खालामदों नायलाय रे थांदों आरो रावबानो कमेन्ट खालामलानो माथो लाइक खालामना थांनांगौना अननानै छे सब बर' मानसिया नायदो गासैबो लाइक खालामनाय मावजिसो माथो होनो दे मावजि फैलायबाय आरो जोंहा सासे र' मावजि होननानै मिथिबाय आंनि नामखौ मायाव दं डिउटियाव ना बबाव नायनो हो गासैखौबो नायनो हो बेयाव थाग्राफोरखौ लाइक खालाम लाइक हनै दे मोजाङानो लान्स खालामबायना खालामाखै 1:58 ले थामाम अखा हाबाय माथो बापरे बाप वाव तामाम गोसा आंबो खालामबाय नै जिरायनानै दं दायो दसे ओरैनो लाइभआव फैदो आरोना लोगोफोरजों रायज्लायनो सोर फैदो दिनैलाय गासैबो फैदो दा तामाम गोसा अखा हाबाय तामाम खोमसि खालामखाबाय आरोना अखा हादोंना हायाखै गुवाहाटीयाव अखा हादोंना हायाखै तामाम गोसा हाखादों अखा बरिया थेंक इउ कमेन्ट खालाम गामियाव अखा गैया माथो तामाम गोसा हादों नाय नामा अखाखौ र' तामाम गोसा हादों नाय तामाम गोसा अखा हादों बेयावहाय वाव बारबो फैसिगोनदां खोमा बार फैदो एसे तामाम हादों अखा इयावहा तामाम गोसा हाखाबाय अखा बारबो फैबाय हनै तामाम गोसा अखा हादों गुवाहाटीयाव माथो मैया दैबानासो जानाय नुदों माथो आं गामियाव अखा हायाखै नामा मोरला नन दावराव खोनादों नामा आंनिखौ कमेन्ट खालामलाय तामाम गोसा हादों अखा बारबो फैदो बारबो एसे बार गोसा फैयाखै दा कमेन्ट खालाम रायलायनि दे गासैबो फिर अखा हनै अखा तामाम गोसा अखा हादों तामाम अखा बापरे बाप तामाम गोसा अखा
दुगैनो हायोबा दै बिदि अखाव दुगैजाया तामाम गोसा खादों अखाया दुगैजाया दैनो दुगैबाय दा दुगैला आरोना अखालाय मायाव दुगैनो दे लाइक खालाम भिडिअखौ लाइक खालाम गासैबो लाइक खालाम दहायनो दुगैखाबायब्रा दंखलनि दै माबादो गिरिदर दुगै तामाम गोसा अखा हादोंलै दुगैजायालै दुगैनो हाया लोमजायो बिदि अखायाव दुगैबा लोमजायो नोंथ' मिथिखायो माथो बरिया जागोन दुगैनो नों दुब्लियाव थांदोंबा दुगैब्रा दुब्लियाव रावबानो कमेन्ट खालामला माथो मा जाखो सिरि जाजोब्बाय गासिबो आइला दा कमेन्ट खालाम कमेन्ट रायलायनि हाला मिनिबाय थायो बिसोरो मानसिफ्रा माबोरै कमेन्ट खालाम आइला मा कमेन्ट होदोब्रा नोंलाय थैबायलै तामाम गोसा अखा हादों दुगैया दुगैजाया बारबो बारदो आबिथिंबो थांगोन गुवाहाटियावबो थांगोन सबावनो थांगोन अखाया बेयो र' दसे थानानै दावराव खोनादों नामा अखा हानायखौ दावराव खोनादों नामा दावराव खोनादों नामा आं थेलामारायाव दं थेलामारायाव नेक्स्ट लेभेल फायबाय खिन्थु अखाया नेक्स्ट लेभेल फैदो फायखागोन तामाम गोसा अखा हाबाय तामाम गोसा खादो अखाया हले दावराव खोनायाखै न अखा हादोंना दावराव खोनादों सानद्राय आं भिडिअ बानायनि र' बानाय मोदला आनन्दखौ लोगो हम भिडिअ मानो होआखै भिडिअ होगोन र' साननैसो उनाव होगोन भिडिअ मोदला आनन्दखौ मानो लोगो मोदला आनन्दखौ बेखौ सिखारबानो लोगो मोनो आं भिडिअ बानायनो नागिरदोंनाखै मोदला आनन्दआ भिडिअखौ आं गाबोन समफोरसो होगोन भिडिअ मोनसे बानायनाय दङ भिडिअआ जाबाय ओमफ्राय होगोन र' एसे हेभि भिडिअ गोनां एबारनिफ्राय माने मबाइला आंनिया बारा मा बुङो स्टेबोल ना मा बुङो स्टेबोल जाया माने इसेबां माने बिराद माने लोरियो आरोना भिडिअ ओंखायनो माने बानायनो बारा मोजां नाङा थ' मबाइल सोलायसिगोन आं मबाइल सालायनानै भिडिअ बानायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय माब्रै नुगोन नेक्स्ट लेभेल मोदलासोबा मावजि आंखौ नाखोब्रा इयावहा मोदला आनन्द खासे दङ मोदला आनन्द तामाम भिडिअ होयो बेबो नायबानो जाबाय बिनि भिडिअखौबो मिथिबाय थैबायलै कमेन्ट बरिया माझं जाखो खोन्था दिनै बयलार ना दावदै ना आमलेट ना मा मावजि मानो बरसा मावजि मानो लाखो नामखौ माने आंनिया सिगाङावहा माने भिडिअ माबानि नामा चेनेल नामा माने मामोन र' दे बावगारथारबाय फार्स्टआव मिथिंगा बर' दंमोन ओमफ्राय एमबि मिक्स दोनदोंमोन बेनि उनावहाय एमबि ब्लग दोनदोंमोन जायासै माने सार्च खालामबा माने मुङा फैया आरोना आंनि चेनेलनि मुङा ओंखायनो माने मावजि ब्लग्स ट्राइ खालामबाय माने मावजि ब्लग्सआवहा माने सार्च खालामबा फैयो आरोना सायावनो ओंखायनो माने दोनबाय आरोना जेबो जाहोन गैया बिनि बयलार दे मोजांनो बांद्राय बयलार जानाङालै
बयलार जायै जायै आथिंफ्रा एकदम जराफ्रा लोरियो आरो ना आरो बाकिफ्रा आंनि भिडिअ नायदोंना नायाखै अ बिदिसो बरसा रामसियारि बिदिनो जेबो जाहोन गैया ओंखायनो माने सार्च खालामबा माने फैया आरो ना आंनिया दायो फैयो आरो ना मावजि नाम मोदला नन मावजि नाम लानायनि जाहोन दं जेबो जाहोन गैया जाहोना बेनो जेनेबा माने सार्च खालामबा माने फैनाय आरो ना जेनेबा बेनिखायनो लाखिदों आरो ना लाइक खालामब्रा भिडिअफोरखौ सोरसो नायदों मानो लाइकखौनो खालामा रावानो रंजालु सार बाकिफोरखौ भिडिअ नायनो हो आंनिखौ कमेन्ट खालामनो हो नङा बारलाबायनो थैगोनसो नङालै नङा मानसियानो मावजि बायदि बारलाबायो मावजियानो माने बारलाबायो ओरैनो दोनदोब्रा बेखौ सार्च खालामनो मोनो ओरै बाकिफोरखौ भिडिअ नायनो होलाय आंनि जोंहा बरसा रामसियारि आगे तामा मिनिखायो एकदम कमेन्ट हो मिनिबाय थानाङा बांद्राय आं मिथिया हले माने फ्रेन्ड थानायफोराल' माने आंनि लाइफखौ नुयो नामा बेखौ मिथियाथ' आङो जेनेबा मारै जायो मिथिया दै सोरबा जुदि गोदानबा माने साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय भिडिअखौ मिथिबाय आंनि माबा चेनेलखौ मोनानि नङाब्रा मावजियालाय माथो सानावबो खालामो सिखारि आइला थैगोलै मोनानि सिखारिनो आमाम गोसा हाबायथ' फेन ओइ रंजालु सार बाकिफोरखौ भिडिअखौ नायनो होलाय आंनिखौ माथो बिसोरो माथो जेबो भिडिअखौ नाया र' सानैसो उनाव आं आदा मेहेरमोनजों रायलायगोन र' बाला भिडिअ सबनिया भिडिअ गोनां धनि खाख्लारि ओइ मावजि हाउ आर इउ फाइन बाबा फाइन बोरिया मा दंलै नोङो न' दंना माबा स्कुलाव रंजालुआबो जात बुङो आरोना बिखौ बुंना बे तामाम खाथ्रा साला आं गैखाय गाज्रि मोनबाय थादों बियो न'आवसो दं स्कुल थाङाखै नामा नोङो जात बुंबाय थायोलै सासेयाबो हायला रावबानो लाइक खालामा भिडिअखौ लाइक खालामना हो गासैबो दे सामार भेकेसन सोलिदों दे मोजाङानो मामनालाय मादि खबर मोजां माथो रावबानो कमेन्ट खालामा बरिया लाइक खालाम भिडिअखौ सिनाखि गासैबो रायलायगोनब्रा जमा है थांथ'बायसो सिनाय मोनलायनाय आरो दे थिगानो दं ओंखाम जाबायना जायाखै कमेन्ट खालामब्रा गासैबो दे मादि मानसिफ्रालाय आइला दसे रायलायनो नागिरो रावबानो कमेन्ट खालामा आइला मा जागोनलै नोंसोरजोंलाय दासो जाखांदों मा ओंख्रि जाखो आंलाय माबायाव दं थेलामारायाव दं
बिराद गोसा अखा हाबाय दालि आरो तिता केरेला ठीक আছে दे आरो बाखि कमेन्ट खालाम गासैबो रायलायनो गोसो जाबाबो मोना माथोलै लोगोफोरखौलाय आइला मादिलै ayah मा जाखो बे दैयावनो दावखोलांबाय एमाव राजाया ayah मा जाखो बे दैयावनो दावखोलांबाय एमाव राजाया नाथाय माथो हमथा हाया आथिं फारनैया ayah मादि शेयार खालामोब्रा भिडिअखौलाय शेयार खालाम बिदिसो खालामो नोंनो माथो एमावलाय मेथाइ रोजाबदोब्रा मेथाइ रोजाबनो हायो हले आंबो डेन्जार रोजाबखानो हागोन मानसिफ्रा माथो सानो मेथाइ रोजाबनांगौ बुंबानो जाबायलाय बुंलाय सोर नायदो मेथाइ रोजाबनांगौआ बुंबानो जाबाय एमावसो मेथाइ रोजाबनांगौआ बुं दे गासैबो येस बुं रोजाबनांगौ होननानै बुं सोर नायदो भिडिअखौ बुं मेथाइ रोजाबनो नांगौना नाङा बुंबानो जाबाय बुं गासैबो बुं नांगौबा नांगौ तामाम रोजाबगोन आं मेथाइ बैसागो फांसन जाबा नों खोना हायरखा दे जागोन जों बैसागो आं बैसागोनि मेथाइ रोजाबनो हायो हले गासैबो रोजाबनांगौना नाङा माबा मेथाइ आगै दान्दुलि आगै दान्दुलि ना मादिमोनलाय आगै दान्दुलिया मादिमोन रोजाबनो गोसोआव गैयालै बे मेथाइआ गोसोआव गैया बेलेग रोजाबगोन आं हो मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों खिनो फायखानायाव खिनानै फैखानानै जों लागोनि हाग्राया हले गिथाव बाथावखा खिनो फायखानायाव खिनानै फैखानानै जों लागोनि हाग्रायाव हले लेवार गोजाजों खिनो फायखानायाव खिनानै फैखा जों लागोनि सेंग्राफोर नायखोमाग्राजों मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों तामाम रोजाबोलै मेथाइया जादोंना जायाखै मेथाइया आरो रोजाबगोन तामाम मेथाइ रोजाबगोन आङो डेन्जार
आंनोलाय नेट पेकआसो जोब्बाय ना माथो जाखोब्रा थाबथा थाबथा सोलिदों आरो दा थैगोनसोलै मारै जादों बुंदो दे मेथाइआ रोजाबनाया मोजां जादोंना जायाखै खोन्थालै गासैबो आइला माथो रावबानो खोन्थायालाय आइला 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 मा जागोनलै नोंसोरजोलाय साला दैत जोब्बाय नामा आंनि नेट पेकआ इदि खिथिदों नामा जोबना माथो एक्सट्रा पेक सोना लादोंमोन आं जोब्बा जोबथो जादोंना जायाखै कमेन्टआव खोन्थाब्रा मेथाइ रोजाबनाया आइला रावानो बुङा माथो खोन्थादो अन्नानै आरो लाइक खालाम सोरबा सोरबा नायबाय थादो भिडिअखौ सोरबा लाइक खालामाखै अनाबो नामालै आंखौलाय रावबानो अननाय गैया नामाब्रा रावबानो आंखौलाय है थेरिका अनहरदोब्रा एसे लाइक खालामना हो लाइक लाइक थांथ्र'बायसैलै मानसिफ्रा आइला रावबानो जेबोखौनो बुङा कमेन्ट खालामदो कमेन्ट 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 खालाम कमेन्ट ओरैब्रा अबाव थांथ्र'खो मानसिफ्रालाय आइला रावबानो गैला माथोलै साला थांथ्र'बायसो नामा रे दे दे नाय भिडिअ नायबाय था नायबाय था नायबाय था भिडिअ नायगासिनो नाय जादो दे मोजाङानो जादो एकदम आंबो जाफायो दे अखासिगोन अखा हानायखौसो थांथ्र'बाय नामा माथोलायब्रा गासैबो थिउ रायलायनानै मोजां मोनदों आरोना लोगोफोरजों रायलायनानै मिथिबाय दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदों आरोना माने जोंनिया बुंनोबो मोजां रोङा ना माने लाइभआव फैनानै माने बुंनो हानाय केपासिटिया थायोबा एसे मोजां आरोना जेनेबा बुंनो हायोना सोरनियाबा माने गोरोन्थि जालाङोना बुंनायफ्रा जोंनिया जेबो नङा जोंथ' बारा इसिबां माने प्रफेसनेल माने जाहैयाखैना दाबो माने जोंहा गोदानसो ना हामा मिसा अखा हानोसै नामा लोगो मा जाखोब्रा रावबो गैला नामा कमेन्टआवबो खोन्थाला माथो रावबानो आया रावबानो लाइक खालामलिया नों हारसिंसो दङ आरो फैगोन र' फैगोन रावबो फैयाखै फैबाय सासे फैदो लाइकखौनो खालामा लाङा आंनि भिडिअखौ नायो नायनानैल' थाङो लाइक खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर सोरबा नायफिनदोबा कमेन्ट खालामबा माने मोजां जायो रायलायनो लोगोफोर मिथिबाय मानसि लोगोफोरबो गैखाया नालाय इसिबां माने थेवबो माने कमेन्ट खालाम प्लिज अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय लोगो हिसाबै रायलायगोनब्रा गासिबो आरोलाय माथो रावबानो कमेन्ट खालामा आइला लाजियोसो ना माथो कमेन्ट खालामो सोरबा सोरबा कमेन्ट खालामा लोगोफोरा आंनि लोगोफ्राबोथो माथो कमेन्टखौनो खालामा रावबानो कमेन्ट खालाम प्लिज अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक इउ
दे खोन्थाहरदो सोरनिथिं माइ गायनो जाखो अननानै खोन्थाहरबानो जाबाय माइ गायनो जाबायना जायाखै गासैहाबो सोरहा माइ गायनो जाखो खोन्थाहरदो लोगोफोर सोरबा एसामिस लोगोफोरबो नायदोंबा कोनबा एसामिस मानुस आइसे नेকি लगৰ प्लिज कमेन्ट কৰিবা नोंस्रा इमान जल्दि नोंसाना थाबनो जाखायोलै गायनाया सानदेआवनो गायनोसै नामा आंखौबो लिंहरदो थांगोन आङो थांगोन आं र' सानैसोनाव थांगोन गैला माथो लोगोफ्रानो रावबानो जिर'सो जाहैबाय आंथ' जिर' अखा हानाय बोथोरालाय माथो गासैबो मबाइल नायनोसो नांगौ रावबानो नायाखै नांलाय रावबानो नायला माथो भिडिअखौनो लाइक खालाम लाइक अननानै भिडिअखौ नायदोबा नटिफिकेसन थांदोंना थाङाखैना नोंना खालामखानायसो रावबोनो नायलिया माथो अबाव थांथ्र'खो लोगोफ्रानो गैला माथो रावबोनो गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों नानि रावबानो कमेन्ट खालामा आइला मानो गोदान इउटिउबारफोरखौ माथो जोंखौलाय माथो माबा खालामालाय रावबानो अना माथोलै आगै दान्दलि बहा थांनो सालाला आगै दान्दलि बबाव थांनो सालाला बैसागो बोथोर नांना सालालाला जालांबाय बैसागो बोथोरावनो सालालाला जालांबाय Askindaनु binanau Jaya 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 Amari jaya अननानै कमेन्ट खालामना प्लिज सोरबा सोरबि नायलाय थांलाय थांदोलै सोरबा सोरबि बरिया दे कमेन्ट खालाम प्लिज अननानै कमेन्ट खालाम जोंहा दैमु आदाया नायनांगौमोनलै आंनि भिडिअखौ अननानै रायलायनो लुबैनायमोन आं बिजो कमेन्ट खालाम प्लिज अननानै कमेन्ट खालाम लाइकबो खालाम आरो कमेन्टबो खालाम प्लिज अननानै नायग्राफोरा नायफिनदों खोमा गोदान मानसि रावबोनो फैयाखै हे
रावानो गैला माथोब्रा komen खालाम komen अन्नानै रावानो komen खालामाबा बोरै रायलायनोब्रा komen खालाम komen सोर नायदो komen खालामलाय रावानो नाया मा जाखोब्रा मा जाखो रावानो नायला माथो ना बारा टाइम होजाया नामा komen खालामलाय komen खालाम रावानो गैला लोगोफोर दोनथ'नोसै दे होमबा न' बाय माने गासैबो मोजाङै थादों आरो र' सानैसो उनाव भिडिअ लाबोगासिनो आरोना लोगोफोर दायो माने दोनथ'नोसै नोंथांमोनाबो रेस्ट लादो दायो माने रेस्ट लानाय सम नालाय ओंखायनो माने गासैखौबो बाय दोननोसै न' होमबालाय न' दोनथ'दो